गावगोराखै प्रशासनाव एसे कुनु कक थायाखौ जों आबोनि बागैनो दुखित जे जोंनि जम्पुइजला ताकारजला एरियायाव एमन जे शान्ति शृंखलाव जों दङ बरक दिनै हाइजरावा बरक नादि तिते दिसि যখন তো ইলেকশন মানে দিগলার ফ্রন থেকে বরক চিনি অ তাকারজলা জম্পুজলা অশান্তি খাইমানি ইনকে তাবো বাহানি চিনি বরক না এরেং এরেং বরক মাজরারে ওই ক খরকসা চিনি জম্পুজলা বিসিনি চেয়ারম্যান 3 তারিখ ন হর 2 টাইম জরাও বরক রমিতলাংখা বিনি ইয়াগুলো তাই আবনি বন রমিতলাং মানে পরে তাই 16 জনানি বুমুং তংনি जों खोनावो अबनो तैनो जों तिनि रुट ब्लक खायो बरक प्रशासन जों कयो ताइ चिनि मुख्यमंत्री बजतनि बागिनो मुख्यमंत्री बनभानि जों कयो चिनि बरक न खेले ब एरें एरें खेमो हाइके रमबि तनि रुओ बरंनि बरंना खानादि खोलायाम आमस्तै गुरि वइ नादि ब अर जागाव बरक गुलि रुओ अर बुम रुओ हाइपनो बरक ताबसु जराति खरकसाना बरक रमिया एरेस खाइमानु गेखो इंगे बरक ताबसु जराति बरंनि बरंना के बरक बगतसिं हाइ जागाव बरक चबै चारि खान्दि तनि तनि रुओ अबनो जों तिनि साना नायो चिनि जों अब तिनि ति दाब्ले बंगैया जों बुमा बदल चिनि जन साधारण एसे जों तिनि अर रुट ब्लक फायो जों तिनि जे रनजित देवरमा रमजाक माने आबोके तामनि बागै रमजाखागो अबनो जों कामके जों सासुक मायान निमा सासिनाय बन तामनि बागै माजरा खलाय रमखा बरके होनो जे 3 तारिखो चिनि बिजय मिছিল दङ चिनि जम्पुइजला एरियाव इंगा जों तो तंथसा तो चिनि एमडीसी मानै जों तो बिजय मिছিল सावनि दङ बरंनि पार्टी अफिस तो साबजन एते खायके जों आबो तो जों साइमानिया बर आबनो न ब खायै बेरै बनरम होनो जों किसा खोनाव ता गाबो तो आबो तो ओंनानि क गिया ता मके बो तो बिजय मिছিল से इनभल्व खायबो मुसुब मसाके जों मसालै रेलेर खाय दङ बो जरा थाङा जागाव बो बाय खाय दङ नैबा अबन बागे एरें एरें बनरमान बागे जों जाजे ताइ तो आबन बागे तिनि एलाका बासि जों बासावै तिनि रुट ब्लक खायो जे तमुनु तिनि जे रनजित देवरा माने थियो ग्यांके नरंनि जबा अबके बुसु जरातै संनाय अब तो चिनि हाय को चिनि पार्टीनि लिडार कुसु लेभेलनि बरक बाय जों सालायिन न दङ जदि न बन गोजां गोजां खे फियो ग्यांके तो ताइसा आलादा स्टेप ना जगि मानो अब पार्टी न हति न अब खायजांनाय ता तिनि जे जम्पुइ आम चायो ब थाया कासो जागै दं जम्पुइ आम चायो सिमिनो 4टा जागाव अब खायजागै दङ बनकुमारी ताबुक अर स्कुल गानाव हाइकायो गेस एजेंसी गानाव ते किसांकाय पया समनिव नेनि सिनेमु आनि मुंकाय अ जम्पुइजलानि न दसे करना कला ताबुक सागजरा अब हाइके जे लामा का सुजाक तंगमानि बा स्ट्राइक खायजाक तंगमानि बिसिङाव कोनो जोंजाल केबे मङम हाइ फाइमान नुला नुकजाक ताबुक सुजराले इको ताबुक 12टा तामु तंखा ताबुक सुजरा कोनो जोंजाले नुकजागिया खोता जों कसां कसां खेनो शान्ति बाबे न जों रुट ब्लक खायलाय तंनायखौ तिनि 6टा नि सिमि नरक जे रुट ब्लक आचुकमानि प्रशासननि बखाक्तै कायसे कायनिफोरनो कक सानायनि बागै बर' रक फादा फायजाखा तिनि बिसिङाव ताबुक सुजराते फायजायाखौ हंगा तिनि नरकनि 12टा नाकारदि साइरिकनि 6टा जरा नंनि स्ट्राइक तंनाय साइरिकनि 6टा नि बिसिङाव प्रशासननि बखाक्तै कक फिरं मं फाया हंगा नंनि बबहाय याप्रि तंनाय बसकांनि साल आबा आलादा स्टेप बुंनाय चिनि कुसुक महल चिनि पार्टीनि लिडार बाय सालाय जों आलादा स्टेप बुंनाय जतिनि बरक 6टानि टाइम जति कोनो किसि जन सल्युशन कक सायानताय आबो चिनि ओपर महल जन जे पार्टीव सिद्धान्त तंमोन आबो आलादा स्टेप ना जांनायता तिनि बोसोरक बरक गोबां फायै नरकनो लगि रेखा चिनर 4टा जे जों अब खायमान रुट ब्लक खायमा जागा तो प्राय 250 300 दं नाय कायसे कायसे जागा कायसे जागा बेलाके हम